खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, मानोना जोबोद दुखुनांथावना आरो जोबोद सोमोनांथावना। मानोना जोंनि बिटिसिनि डिपुटि स्पिकार मानगोनां बिजित गोरा नार्जारि बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लानाया, सुइसाइड खालामनानै थैनाया दुलाराय बर' जाथिनिनो मोनसे सुफुंख' हायै रोजा रोजा खहा जाबाय रायजो राजा नोंथांमोन। मानोना बिथाङा सासे समाजखौ सिबिनानै मोजां मोनग्रा समाजनि सासे गोख्रों सुबुंमोन। रायजो राजाखौ सिबिनानै गोजोन होनानै मोजां मोनग्रा सासे बेक्तिमोन। थ' बेबायदि सुबुङा जोंनिफ्राय दिनै जोंखौ नागारनानै थाङोब्ला, जोंखौ एरायनानै थाङोब्ला गोबां खहा जायो रायजो राजा नोंथांमोन। मानोना आसा खालामो बिथांनि जि सानस्रि सान्थौ आदर्श, बिथांनि मावनाय दांनाय, बेयो जाहाथे अरायबो जेब्लाबो अमर जायो, थांनानै थायो, बेखौ आसा खालामो। लोगोसे आसा खालामदों बिथांनि सि आत्मा जिउमाया अरायबो आफा इसोर अबंलावरि बोराइ बाथौनि अननायाव सोरगोआव आलो आलो जायगा मोननो हाथों, बेखौ आर'ज गाबनाय थाबाय। थ' रायजो राजा नोंथांमोन, जोङो मोनथियो बिथाङा माखासे आनअफिसियेल लकेल मानसिफोरनि फोरमायनाय बादिब्ला, सुबुरुन बादिब्ला, बिथाङा माखासे हेल्थ इसुस आरो मेन्टेल डिस्ट्रेस, स्ट्रेसनि माखासे बेरामाव भुगिनानै दंमोन, जायनि जाहोनाव बिनि थाखायबो जानो हागौ, बे बाथ्राखौ फोरमायदों। आरो लोगोसे दिनै नोंथांमोना मोनथिगौ, बिथांखौ जिथुनाखि डिसकभारि रिपर्ट बादिब्लै, पुलिसनि रिपर्ट बादियै बिथांखौ गावनि न'आवनो आलायनानै थानाय एबा हेंगिं अबस्थायाव बिथांखौ मोननाय जादों। थ' बियो बिनि जिथुनाखि लकेल अथरिटिसआ इनभेस्टिगेसन खालामगासिनो दं आरो बिनि गोथै देहाखौ, डेड बडिखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। नोंथांमोना उननि समाव मोनथिगोन, पस्टमर्टेमनि रिपर्ट बादियै, रिपर्टखौ नुयोब्ला, आउट जायोब्ला नोंथांमोना मोनथिगोन बिनि आन्दोआव मा रहस्य दङ, मा महिमा दङ, नङा होमबा? थ' जोबनायाव बेखौनो आर'ज गाबबाय, जाहाथे बिथांनि सि आरो जिउमा आत्माया जाहाथे सोरगोआव आफा इसोर अबंलावरि बोराइ बाथौनि अननायाव जाहाथे आलो गोजोन जाहाथे जायगा मोनो। थ' बेखौनो सोरजिगिरिनि सेराव आर'ज गाबदों। आरो बिथांनि जि सानस्रि सान्थौ आदर्श, बिथांनि मावनाय दांनायफोरा, साननाय हनायफ्रा बर' हारिनि गेजेराव अमर जानानै थायो, गोथां जानानै थायो, बेखौ खावलायबाय, आर'ज गाबबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आरो गोदान भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोन मिजिङै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों, thank you.